जों तिप्रासारक गरै बसा हानमाले अमर चाक्रा फानो योग्या अमर सगिया फानो योग्या किसिसा रां आजिना बागै एबा खेबा चाकाप साकापनि नंना बागै फानो सामुं क्राक तांनाय मातंगो केबो खेबा इत बखगो केबो खेबा बल पजा पजा रजावै केबो खेबा वा पजा पजा बलंनि तानै जों जतनो भगनो मथांना बागै सामुं तांनाय मातंगो जों जतनो साइमानो सालसा और संसारनो याकारै माथांनाय फियाबा ओ संसाराव कथां तंना बागैले बहगनो मेथाबना बागै सामुंले मातांनाय आबो जतनो साइमानो मांप्लिवनो गै तंनाय नरक खरकतामनो इ तखागै तंमान नुखाना ओ खरकताम चाक्राजो बरक सालब्रमनो माइजुतुवै नौनि अंखरै सालब्रम सापुं इ तखागलायनाय दिनो 3-3 एबा खेबा 3-4 इत बखगलाय मानो ओ 3 सानि दामखा 25 टाका ओ 25 टाका सालो बरक 3-3 नो खाइमानो गांके बरकनि आजिमुं 70 থেকে 80 टाका अमहाय बरक सालो आजिलाय दंगो अमहाय मांप्लि रंनो नुगै बेलायनु खायरगो बखा तंगैबो बसखो करिहाय मकल तंगैबो मकल करिहायके गानाति लायनो माथांबायो तै साबनो सेजासिनाय साबनो साकेबा ओ कपालनि बिरमानो यक्सिनाय साबोबा बरनि बखानि कगनो खाना फायसिनाय साबोबा हपायसिनाय बरनि मकलनि मुक्ति रंनो नायनायदि आं मांप्लिनोबो बरक बाय मालायै आं खायसा थाइनि कक सुइनाय मानि बरक तामो सायखना रखा चिनि मांप्लिओ हा 3 था रकाय मा 3 थाइ ताम कारि मानो इनके सालो 3 बছর 25 টাকা साल बছর का खाबो बखक माने 7 টাকা हा 7 টাকা हा चार नंद्रब ना